जि गाहायाव थाइखादो नै बेयाव सौदुलायनो नागिरो नै जानि खान्थाला गाहायावनो मा थाइखादो बेबो नैबो ओमफ्राय बेयावबो दङ बुजा बुजा होयनो ओमफ्राय उनाव आरो लामायावबो दङ नै बे फांसेया लामायाव दङ ओमफ्राय दा आङो खान्थालखौनो नागिरना मोनासै गिदिर गिदिरद्राय जाबाय ओमफ्राय नै मोनसेखौनो खानोसै आं बेखौ खानोसै गिदिरद्राय गिदिर नैबो गिदिर नै खानोसै सेखा लालायाखै आखाइजोंनो खाबाय नै आथा गदो नै एबा खाथियाव थानाङा दे नै आथाया नांला जोब्बाय थास' बिलाइ जोबगारनांगोन मा खालामदों नोंलाय आं टिकटक खालामनायदों माखौ टुक खालामनो बिलुन nomor gengnya bilun na आथाया ikan bilun लांसै नै आङो दा खान्थालखौ सायनोसै ओमफ्राय आखाइयाव आथा नाङोना ओंखायनो आं थावखौ फोनना लानोसै नै आथाया नाङिबायसा नै आथाया नाङिबायसा थावखौ फोनना लानोसै आङो आखाइयावबो ओमफ्राय सेखायावबो नैयावबो दाबोरावबो नै आथाया मार गोथाव जायो जानो नैखौ गारनांगो मादाखौ गारनोसै आङो बे मादा बे गोखा जायो गारबाय आङो हाना लाग्रोनोसै बिदि आथाया नै हाबाय आङो गथा गथा एसे गिदिर गिदिर होनांगोन ओमफ्राय दा इखौ आङो संख्रि एसे होनानै दै गुदुङाव सोमना दोनगोन नङाबा आथाया खारनाय नङाना नै खान्थाल बेगरजों आलुजों आङो रुनानै लाग्रोगोन न'निनो दे खान्थालाबो गोमोनमोन ओमफ्राय जानायखौ देखायलायासै आं दा इखौ रुना लाग्रोनोसै लोगोफोर भिडिअखौ अन्नानै लाइक खालामना हो आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्लाथाय अन्नानै साबस्क्राइब खालामनानै हो नै आं खान्थाल बेगरखौसो आलुखौसो रुखांबाय आं दा इखौ बिगुरखौ जिरनोसै रुबाथाय आराम जायो जिरनो ओमफ्राय सैबार' गोबावथार लायोना बिगुरखौ जिरनानै आरो दैयाव खनसे सोमना दोन होमबाथाय माने गोबाव जायो आरो ओंखायनो माने आङो कुकाराव रुना लाबाय केमेरायानो दम जोबनानै लाबाय खान्थाल बेगरखौ आं जिरनानै ला नै लोगोफोर आङो
जिनखांबाय नै बिगुरखौ ओमफ्राय आङो एबार बेखौ एवगोन दसे थानानै नै आङो खान्थालखौ सुखांबाय दै गुदुङाव सोमनायखौ बोखांना दोनबाय ओमफ्राय नै बेबो मोनसे ओमफ्राय आं दा बेखौ एवनोसै ओमफ्राय सामब्राम गुफुर बानलु गुन्दै जिरा बाखर हाइजें गरम मस्ला मिट मस्ला आं बे जमा दोनबाय नै पनिरा बेखौ मैयानो लाबोदोंमोन ओमफ्राय इसे जानानै दा इसे दोनबाय दा बेखौ आङो खान्थालाव होगोन आं दा बेखौ नै साराया दुंबाय थावखौ होनोसै आङो थावखौ होबाय सामब्राम होबा गोथावसिन जायो माने आं सामब्राम जाया नालाय ओंखायनो सामब्रामखौ होआ सामब्राम होबा गोदै जायो ओमफ्राय आं बेयाव आलुखौ होनानैसै साराया दुंबाय बानलुखौ होनोसै आङो आं होबाय बेयाव ओमफ्राय आङो दैमायाव थांदोनो मा साफा मोदोमदो जानो आलु होनोबाथाय खान्थालखौ एवफ्रामग्रोना लानानै आलुखौ एवफ्रामनो हायो मार गोथाव जायो जानो होथ'वाखै एसे खोबना मोजां मोदोमदो बिदिनो दसे एरबाय थासिगोन बिदिनो नै आङो पनिर माबायाव होनोसै खान्थालाव माने इसेमान गोथाव जानाय बायसा होआ होननानै सानदोंमोन होनोसै ओमफ्राय दा बेखौ आङो बेयाव होनोसै पनिरखौ होबाय आङो आलुबो पनिरबो ओमफ्राय दा एरना होनोसै नै दै होबाय आङो दै होनानै दा खोबना होनोसै खोबना होबाय गोदौबाय थाथोंसै दा नै आं बे खान्थाल बेगरखौ एवनोसै लोगोफोर खान्थाल बेगरजों आलु ओमफ्राय आं बेयाव सारायखौ जानबाय बे मोनसेखै माने खान्थाल पनिर आलुखौ बेयाव जानदो संख्रिखौ होबाय आङो ओमफ्राय दा आलुखौ होनोसै मोनसे थावखौ दुङाखै बायसा मोनदो दुंदो माने संख्रि होनायखाय जादों ओमफ्राय होना होनोसै मा गोथाव जायो लोगोफोर जानो खान्थाल बेगरा जोंहानाव मा थाइदों खान्थाला एबार थांनाय बोसोराव बारा थायाखैमोन दिनै एबार दंफाङा फांथामबो थायखादो हालदै होनानैसै एसे कालार जानाय बायसा हालदै होबाय बाय संख्रिखौ आङो एसेल' होदोंमोन ना ओमफ्राय दा संख्रिखौ होफिनगोन एसे खामफ्रामाय एवगोन आङो आं संख्रिखौ दहाय थावआवल' होखादोंमोन ना एसे होनानैसै खान्थाल बेगराव बेखौ नायलायनोसै पनिर आलुखौ खान्थालखौ दसे गोदौखौ गोदौबाय आंनिया दैया एसे बुरजा जादों होनाया
मबाइलाव बोरैबा उथिदो कालारा खिन्थु माबा रियेलाव बिराद साफाखा जानो मोजांथार जायो बेदरफोरजों संबाथ' जि गोथाव जाखायो अमा बेदर दाउ बेदर बेजों संबा गोथाव जायो जोंहा माने जानायाबो खमखा नालाय बारा इदि बेदरफोर जाबाय थाया खोबलायनोसै नै जोंनिया मोनबाय बेयो आलु फ्राया आलु फ्राय खान्थाल बेगर फ्राया मोनबाय ओमफ्राय आं दा बेखौ बेयाव हायनानै दोननोसै मोनबाय जोंनिया भाजाया फ्राया खोबना होलायनोसै आङो माब्ला जानोनो हानाय नङा आलु होदोना आङो नै मोनसिगोन जोङो भाजाया खान्थाला आं बारा दैखौ फोरानथारा नै आंनिया मोनथारसिगोन मोनबायहाय जाबाय आंनिया बन्द' खालामनोसै साखिनायनि जाबाय बिदिनो दोनसिगोन लगायना जागोन मोनबाय दै लोगोफोर आंनिया नै भाजाया खोबना दोननोसै गेसखौ बन्द' खालामना आं बेहाय सोना दोनबाय दा गुसु जाबाथाय बया जागोन ना जानो बेखायनो माने आं बेयाव दोनबाय दोनखांना दोननोसै दा नै साखिनोसै मोनबाय ओइ माबायाव थांथ'